खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 सेप्तेम्बर 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ जोबोरैनो लोरबां जागोन। गुबुनजों थगायजानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव जिंगाया बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो अदेबानि मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। बहाबा बेरायहैनो खाबु मोनगोन एबा दावबायहैनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै सुस्रां जागोन। सिगांनि आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोनि गाहाम अनसायनाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुननि हेफाजाबखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। बहाबा थांनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। जेरावबो फेलें जानो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गुबुननि गोसोखौ बोनो दिनै गोब्राब जागोन। न'खराव
बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा गोरोबलायनाय नङा। मानिबा जाहोनाव गोबां रागा जोंफ्लांगोन, सोरनिबा सायाव खुद्रिखांगोन, समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो रोंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो देरहासार जानो हागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआव बोलोआ बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर गोजोन जागोन। खुसिनि दैमाव बोहैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। न'खराव गोजोनै थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। बयनिबो अननाय आरो अनसायनाय मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन आरो गोबां हेंथा नुजानो हागौ। सोरनिबा गाज्रि नोजोर नांनो हागौ। नाथाय अब्लाबो गावनि रोंगौथिखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिनो हागोन आरो बयजोंबो बाख्नायजागोन। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय खरसायाबो बांगोन। गोबां मुलाम्फा मोननो हागोन बेफार फालांगियाव। सोरबा गोदान लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। गुबुननि हेफाजाब लानोबो हागोन। गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गावनि गोसोखौ हमथानो एबा बुरखायनो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लिरनाय फरायनायाव दिनै आखा फाखा जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव फारि फारि जाफुंजोबगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। नेगेटिभ साननायबो फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन।
अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन, समाजावबो मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननाय नङा, खहा जानांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोआव दिनै गोग्गो आरो गेबें साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा गोबां अनसायजागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजाजोबगोन। रांखावरियाव दिनै मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा, खहा जानांनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां मोजां खाबुआ दिनै गोमानोबो हागौ। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनांथारखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो देरहासार जानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। गुबुननि अननाय आरो सिबिनाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांफागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव फारि फारि जाफुंजोबगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन।
दिनैनि रासि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।